खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजियाव ज' फगवारनाय महरनानै सोनाफोर दामुगै इनफाय ब्लगखौ फरायजोब्बाय साननानै जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो मोथो मोथो गगा मोन्दों ओमफ्राय बे ब्लगखौ आङो लाबोनो लुबैनानै लाबोथारदों आरोना दुगैखां लोबखां अखा हाबाबो एसे जि जोम सुदों आङो ओमफ्राय आं बे मोनसे ब्लगखौ बानायथारगोन आङो अन्यखौ बानायबाबो साननानै आङो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आरोना औ गेलेदो दे ओमफ्राय नै फिसाजोआ ओरैबादि बिसिनियाव जाब्रा टाइपनि जानानै दङ दासो स्र' खालामदोंमोन मा जुग फैखो सनाफोर आं नोंथांमोनजों बे ब्लगखौ बानायाबा माने आंहानो माने गोसो सिङाव एकदम बोरैबा जाबाय थागोन आरोना दुब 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 जाबाय थागोन रोहो रोहो अरजोंनाय बायदि ओंखायनो आं ब्लगखौ स्टार्ट खालामनानै लाबाय आरोना थ' नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय आं मा ब्लगखौ नोंथांमोनजों बिराद शेयार खालामनो लुगैदों एकदम मानि थाखाय आंनि गोसो सिङाव माने रोहो रोहो मोन्दों आरोना सनाफोर नायलांबाय थादो बिदिब्ला माने आंबो मैया मोनायाव नुदों आरोना बुस्थुखौ ओमफ्राय जेब्लानिफ्रायनो नुदों अब्लानिफ्रायनो माने बुजिस'नो हायाखै आं रोहो रोहो मोनबाय थादों माने माइनाव फैबाय थादों आरो सानस'नो हायाखै आङो ओरैबायदि फारनैथिंबो बिथिंनिफ्राय सानदों आङो जाय जाथाय खालामजादों आरो जाय जाथायखौ खालामदों आरोना थ' सनाफोर जाथाया जाहैबाय मा जाय जाय नुदों नुखादोंसै जाय नुवाखै आं एसे बुंनो सानदों जोंनि बिजनिनिनो आरोना काबलि बागाननो 1 नं काबलि बागान होनदों एक्चुअलि आंबो बारा मिन्थिया काबलि बागाना 1 नं दंना 2 नं दङ बिजनिनि मानसिबाबो इसिबां मिन्थिया मानो होनबा जोंहा बेयाव जाथि बंस रावबो गैया निउसनि गेजेरजों 1 नं काबलि बागान होनना बुंदोंना ओमफ्राय खिन्थु बे काबलि बागाना 1 नं जा 2 नं जा जोंनि गामिनि एकदम खाथि ओंखारजेननानै जोङो गामिनिफ्राय ओंखारबोनानै बरमनसक होननाय मोनबा बेनि आसपासावनो बे काबलि बागान बे जायगायाव जाथाया जादों जाथाया जाहैबाय मा सनाफोर 62 बोसोरनि बोराय आरोना बे 62 बोसोरनि बोराया सासे क्लास 8आव फरायनाय माने 13 बोसोर क्लास 8आवबाथ' बे 13 14 जाहैखायो नालाय बे बोसोरनि गथ'खौनो जिनाहारि खालामबाय जाहैदों ओमफ्राय बिदि जाथायखौ जोङो मा लिस्टआव दोनगोन अगेन दुनियानि जघन्य माने फुरा जघन्य जुनारनि लिस्टआव जों बेखौ दोनहरबाय दे बुंजाथावै मुगैथावै जाथाय जाबाय बेनिफ्राय बे गथ'आबो माने रावनोबो फोरमायनानै लायाखिसै बिमामोननोबो फोरमायनानै लायासै जेब्ला मिन्थिबाय बिमामोना अब्ला थाङै डिलिभारि समय जालायबायनो बै फाग्ला बोरायनि जाथाय खालामनाया माने डिलिभारि जागुलायबाय आरोना बेयावसो बिमामोना मिन्थिबाय बै मिन्थिनायावसो जाथाया सोराङाव फैबाय अब्ला आं माने मैया आं बुजिनो हायैया माने ओरैबायदि आरोना बे गथ'आबो माने मानो खिन्थानानै लायाखै मा खारनाव मा सिगिदों ना मादों ना माबा फुस्लायदों ना एसे एनै थाखा फैसा नुनायजोंनो गथ' मानसिबो जाहैबायना 13 बोसोरनि गथ'बाबो इसिबां गथ' नङा 13 बोसोराबो आंनि मिन्थिनायाव आरोना ओमफ्राय गस्ला बायनो होननानै माने लेंहरदोंमोन जाहैदों आरोना फुजा मेलाफोरनिफ्रावबो दालाय गस्ला बायना होआ होमबा बैसागो थैसागोआवहाय बा ओरैनोबाबो बैसागो थैसागो नङाबाबो गस्लाफोरथ' बायखायो गस्ला बायना होननानै लेंहरनाया बहानि बेबादि जाथाय जाबाय आरोखि माला जाथाय जादों न'नि मानसियाव मोनथिबावा जाहैदों खम जाला ओमफ्राय डाक्टारनाव लांबाय जाहैदों र' सोर डाक्टारनाव लांदों होनदों फार्स्टआव आं बेनि डाक्टारनि बुंनायफोरखौ सेस मिन्थिजोबो आङो रनजित बर' सारनाव लांदों होनना बुंदों मानो होनबा बेनो आंबो थांखांबाय नालाय आं मिन्थिगौ रनजित बर' सारनाव लांनाय बिजि गंनै थुबायनो माने बिनिसरफोर जादों सानबाय जाहैदों उदै साबाय नालाय बोरैबा जाबाय नालाय बिमामोना डाक्टारनाव लांबाय जाहैदों र' सोरबा सासेनाव लांग्रोदों होनना बुंदोंमोन बेनिफ्राय रनजित बर' सारनाव लांबाय ओमफ्राय उन्दैद्राय नालाय गिबाय आरोना बेनिफ्राय लांबायनो रतन राय सारनाव आरोना बेनावबो आं थांखायो आबेखौ गोदो लांबाय थाखायोमोन आङो रिक्साजों लांबाय थायोमोन आरोना हाबेखौहाय रतन रायनावहाय बिराद मोजां डक्टर बेनाव लांबाय जाहैदों अब्लासो बे समावसो बिमाया सोंनो रोंबाय जाहैदों माबाफोर जाखुमादोंमोन नामा माबाफोर जादोंमोन नामा अब्ला बुंबाय जाहैदं गथ'आ औ जादोंमोन उमुजों खेबनै बे फाग्ला बोराया माने ओरैबादि मुगैथाव जाथाय बिबौ असेयानो बुंनांगोन माने गावनि बिबौनि असे बिबौनि फंबाय नायदो होमबा जों सोरखौ बिसास खालामबावनो आरो बेबो जाहैदों मा बोराया मा फौजि रिटायार जानाय बावसो जाहैदों दाथ' जेलाव हमजाबाय होननानै बुंदों निउसाव नुगासिनो दङ जेलाव लांबाय होनना बुंदों जेलाव लांनो नाङामोन बेबायदि मानसिखौ आरोना आंनि साननाया एसेबां नेहाथ खामानि मावग्रा बे सासे मानसिखौ जेलाव लांनानै बे जेलावलाय मा गगोन बियो बा जेल जानांगौबा मास मोनथाम जागोन एथ' गथ' बैसोखौ माब्रै बिदि फुस्लायासै बिदि मावनो हाखो बियो होमबा जों सोरखौ बिसास खालामबावनो नायसाय
ना न'नि बिबौखौनो बिसास खालामनो हाबावो ना सोरखौबा बाब आसुरित सनाफोर साननानै नायबा माने सानबानो दिमागाव हाबसोबाय थायो आंनाव हाबसोगासिनो दं आरोना बेबायदि बोरायखौ मा खालामनांगौ मिथिबायना र' बेबायदि बोरायखौ नै आंनि हालदै देनाय थौसि इ थौसियाव होनानै एकदम देफ्रुनांगौ आरोना बिदि बोरायखौ बिदि जेलाव हरनानै लाब गैया बेखौ जेलाव हरनानै बियो गफिनगोन आजिखालि जेलावलाय मा बेसेबां गोबाव थायो 3 मास थायो बिनिफ्राय गखायो जेबो गैया थाबावनायसो नङा आरोना थ' पाब्लिकनो होनांगौ बिदि मानसिफोरखौ देफ्रुजोबनांगौ खुनु खोथा गैया ना ओमफ्राय लोगोसेयैनो जेनेबा माथो उदैफोरालाय माथो 6-7 मास जाबानो एसे ओंखारोलाय ओमफ्राय बे उन्दै गथ' 13 बोसोर गथ'नि उदैया मारै नुसाराखै जाखो मारै 9 मास गाहाम उदैयाव गथ' लानानै गथ'आ स्कुलाव थाङोनो फैयोनो जेबो प्रब्लेम गैयानो साइकेल सालायोनो जायो लोङो थाङो फैयो ओमफ्राय अबे मतलब माब्रै थानाय जेनेबा बिदि उदैया माथो एसे 6-7 मास जाबानो उदैफ्रा एसे फेलन ओंखारोलाय गैथाराबाबो एसेबाबोथ' ओंखारोना आरो बे गथ' मानसिखौ इदि बिमामोना एसेबो हमनो हाथारै हिसाबै गथ'आ एसे मथाखामोन खोमा उदैफोरा एसे माने मथाखामोन खोमा फुंबायबो सानलांबाय खोमा बाब आसुरित घटना जानानै थांबायना सनाफोर दा मान गैया सनमान गैया बिनि न'खरनि गथ' गथाय माब्रै एथ' मान गैया सनमान गैया ओंखारबावगोन दे बेस्राबो निउसावथ' ओंखारजोब्बाय आरो खिजानि जोंबोथ' सिनायै जानो हागौ बिनि फिसाफोरखौहाय बोरायखौसो सिनाया जोङो बेनि गथ'फोरखौथ' सिनायगोन ना जोंबो मानो सिनाया जानो खप्तफुलि जों बिजनि खाब्लि बागानजोंलाय बेसेबां गोजान ओंखारबानो जों खाब्लि बागाननि मानसिफोरखौ नुयो जोङो बे बिजनियावनो सौग्रुलायनाय बै समाव दा लोगो मोनबा मा मोखांजों रायलायलायगोन मालाबा खोनागोन र' उमुगनि बिफासो बिनिसो बिफा होननानै मालाबा खोनागोन र' थांबानो रायलायबानो खोनागोन आं रावजोंबो रायलायथ'वाखैसो बे बिराद गाज्रि मोनदां खास्रि बिदि थोद बे बोरायखौ जोङो जोबथा गाज्रि भाषाजों रायोबाबो जेबो लस गैया आरोना जेबो इनाय जानाय नङा दा आं बिराद गोसो जादों आंबो गाज्रि रायनो गाज्रि बुंनो आरोना बे बोरायनि सोमोन्दै खिन्थु भिडिअ आं बेबायदि खोथाखौ जेबो बुंला खिन्थु गोसोआव साननायानो माने जोबथा गाज्रि गुन्दा बोरायसो बियो लास्टआव बुंफ्रांबावबायसो आं नै थोद गुन्दा नङाबा बेफोरबायदि खामानिखौ मावनो हायो नामा बेबो सासे उन्दै गथ' 13 बोसोर माब्रै सानखो जे आं बेनि सायाव बिदि मावगोन ना प्लेनिं बानायखानाय ना फटकके सानखो माब्रै सानखो बियो आसुरित जेबो रावबो सेफ गैला सनाफोर बिमाफोरा ओरैबायदि खेयाल लाखिनांसिगौ सोरबा नोंनि बिबौ सोरबा नोंनि बिमायं सोरबा माबा जि बायना होनोनो थां उमुगा लेंहरदों बिदि होनजानाय नंला दोनलांनांगोन थ' आंबो थांफागोन बिदिसो खालामनांसिगोन माने बेफोरबायदि अगेन आखु गोनां मानसिफोरनि थाखायनो जोङो माने माइनाव सानफ्लांसिगोन ना जानाय नङा आंबो थांफानांगोन बेबा मा खालामगोन मोजां मानसिनि सायावबो जोङो बिदि साननांसिगोन आरोना हाजाराव खयजन बिदि मानसि ओंखारो खोमा गासिबो नङा थेवबाबो माइनाव एसे जों खेयाल लाखिनाया मोजांसै आरोना बिमाफोर ओमफ्राय बिनि बिमाया मा बुंदों आं एसे माने नोंथांमोनजों शेयार खालामनो भिडिअखौ मोननायलाय आङो ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बिमानि खोथाखौबो आं माने मा होनना बुंबावनो मारै हमनो हायाखै आं बेखौसो साननानै माने माइनाव बेबो सेवलागासिनो दं आरोना आंनाव माथो होनना बुंबावनो सनाबादि एसे नायलांबानो जाबाय बिमाया मा बुंदों माने बियो मोनानिफ्राय उदै साबाय थाबाय हरसे उदै साबाय जों अजानावबो लांबाय दै जारिना होफैबाय आं बिनि माबाफोर बारफोर नांदों खोमा होननानै ओमफ्राय हरसे नामायथारा सानायानो नामायथारा ओरैबायदि बाब्राबबाय थाबाय बियो ओमफ्राय जों सोरांसियाव डाक्टारखौ लेंहरबाय डाक्टारखौ लेंहरनानै खाथिनि फार्मासियारि दं नालाय बेखौ लेंहरनानै होनबाय गथ'खौ जे मा जादों बेन्डिसर जादों खोमा होननानै बिजि गंसे सानायनि थुबाय ओमफ्राय बे सानाय थुनानै मानिया नालाय जों बिजनियाव सन'ग्राफि खालामसै होननानैसो लाबोदोंमोन जोङो राजेनाव लाबोबाय राजेना बैसोआ खमथार होननानै राजेना बानायासै ओमफ्राय जोङो रन्जित बर'नाव लांबाय बेनाव बिजि गंनै थुबाय थुनानै रतन रायनाव लांनायावसो सन'ग्राफि खालामनो थिनदोंमोन नालाय बेयाव थांबाय ओमफ्राय बेयाव बुंबाय आरो गथ'आ आं सोंबाय नों माबाफोर खालामना दं नामा बुस्थुआथ' जानाय टाइम जाबाय फुराबो माबा फैखाजोब्बाय नालाय ओमफ्राय जों सोंबाय मा खालामदों नों माबाफोर खालामदों नामा बेयाव खालामदों उमुगानो खालामदों होननानै बुंदों आरो गाव नामा बज' कुमार ब्रह्म दा बे खाब्लि बागान ना मा होनो बेयाव थायो आंबो फुल डिटेल्सखौ मिथिया लांजाबाय दा लांजाबाय बे आंनि बिहाव जायो आंनि बिहावनि फंबायसो जोंथ' मिन्थिया गाव होनदों खेबनै बानायदों होनदों जों जेबो मिन्थिया माने खिन्थायाखैबो गथ'आ न'आवबो जेबो खिन्थायाखै स्कुलाव थाङो बे 8:30 थाङो बेलासिनि 3:30 फैयो बे न'आव जायो लोङो साइकेल सालायना सानफ्रामबो थाङो फैयो जेबो प्रब्लेम गैयामोन आरो मानसिया उदैयावबो नुस्राङाखै बोरै हमनो हागोन जों
जों दायनिगिरिखौ साजा मोननांगोन बेनो आंनिया आंनि फिसानि जिहेतु लाइफआ बरबाद जाखाबाय आंना मोनथाया माने बे गावनि लाइफआव जाहाथे गाव बरबाद जायो गाव साजाखौ मोनखानांगौ नुबायना बिमाया मा खोथा बुंदों आरो बे बिमानि खोथा बुंनायाबो आंनाव बारा हजम हाया हाया जादों आरो ना माने मारै इसिबां हमनो हाथारै एसेथ' एक्टिभिटिसफ्रा सोलायोना गावजोंनो अराय सम थाफानाय मा होनना बुंबावनो जों बै जायगायाव गैयाबो जाहैबाय गावसोर जेखौ बुंदों जों बेखौ मिन्थिबाय बिनि गेजेरजों जों मिन्थिबाय खिन्थु बे बोरायखौ मारै मारै दा जेलाव थांखो हदाय पुलिसनि केस हैबाय खोमा ओंखायनो हमजाबाय पाब्लिकआ मोनफ्लाङासै खोमा मोनफ्लांबाथाय बेखौ बै थौसि आखाइजों थिं थिं होलायनाय देफ्रुनांगौ मानसिखौनो देख्ल'नांगौमोन आरो ना आंनिबा बेफोरबायदि साजाया बिदियावसो ग्रोब जायो बिदि पुलिसजों हमजानाया आंनियाव माने ग्रोब जानाय बायदि मोनाखै आङो दा साजाखौ मोनथोंसै बियो हमजाबाय जेथिया साजाखौ मोनथोंसै जिखियानो जादोला दा मा फाइनाल रिजाल्ट जाबावगोन बे गथ'नि लाइफआथ' फुरा बरबादखासै आरो ना मा जाबावगोन 13 बोसोर बैसोआव गथ'नि बिमा बेबो बिफायाबो नायदो सोरबादिया बिफा आरो ना गावनि असे बिबौ बाहागि असे बिबौ आयौ मालायनि आं फां बिदि बिबौबो नङा गावनि असे बिबौनिनो फंबाय असेयानो जाहैबाय बाबा होमबा गथ' माखाया न'आवबो सेफथि गैला सुरित दा साजा मोनथोंसै नेक्स्ट निउसफ्राव मा नुनो मोनो सुनाफोर जायखिजाया बिजनिनि बोराय खाब्लि बागाननिनो बेखौनो बिराद गाज्रि मोनदों आङो साला जोंनिनो सेरनि बोराय बियो थोद मा होनना बुंबावनो दा सुनाफोर आं ब्लग्सखौ गोलाव खालामला आरोना बेखिनिखौनो बिराद मुथु मुथु रायनो लुबैनानै नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय सोरबाफोर आंनि शेयार खालामनायाव गाज्रि मोनलांबायबा गाज्रि मोनलांबायसै ओमफ्राय बेखिनिखौ आङो दोनथ'नोसै थ' जायफोर आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच